স্যার অলপ ডায়লগ তোমার এটি ডায়লগ তোমার আরে বাবা जेब्ला बारग'नायाव नोंनि अनगायै रावबो गैला दिनैसिम मोनजागोन नोंखौ बेसेबा हाजार हाजार बोसोरनि सानगासै दं आंनि गोसोआ दिनैसिम मोनजाबाय नङासै आरो नों बबेयाव बारग'दों आरो नों बबेयाव बारग'दों बारग'नो हानाय नङा ওই স্যার আরো একবার মারো नों जेबो बारग'नो हानाय नङा अनजालि नोंखौ सावनो मोजां मोनोबा नोंखौ बा गोरदि खालाम ইফালে স্যার আরো একবার মারো ডায়লগ होनो अनजालि नों आंनि आखाइनिफ्राय जेब्लाबो सानावनो बारग'नो हानाय आरोबाव नों मालाबा आंखौ थेर बेथेर खालामनो नाजाना नोंनि साननायखौ आं गासैखौ मिथिजोब्बाय आरो बेनि थाखायनो आंनि आखाइनिफ्राय बारग'नो हाया नों बारग'नो हाया মজা